बिनो हानांगौनो बिमा हा नों दुखु दाजा बिफा दिनै जाय मानसिया दिनै इसोर बायदि नोंखौ फुजियोमोन दसे नुवाबानो आदा आदा होननानै गाबख्रावबायनानै नागिरोमोन दिनै नोंनि बे सोलेराव बेफोरबायदि आखाय होनो हानाय नङा प्लिज सोमै नों थांफिनदो आंहा गोबां टेनसन दं टेनसन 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 खालि टेनसनल' टेनसना नोंहाल' थाया आंहाबो थायो बेनो नामा सासे पुलिस अफिसारनि संसारा आखायाव पिस्तल थाखायो थिउ थिउ गावना होबानो जाबाय ना आंनि सायाव एक्सन लानो नों सोर आरो नोंबो आंखौ धमकि होनानै नों सोर आं बे थानानि सासे अफिसार आंहा सरकारनि पावार दं पावार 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 मा पावार दं बिसिनियावलाय जाम्बि गथ' जांगिलाखौनो नोंनो बेसेबा गोबावनि उनाव आं नोंखौ लोगो मोननानै दिनै आंनि बिखाया गावस्रालांदों बिमा नाथाय आंनि बिखायाव दाखालिनिफ्रायनो आंनि गोसोआव सौदाव फैबाय थादों जोहोलाव नों सोर थां नोंसोरो आंखौ गारनानै गासिबो थां आं सासे गाज्रि मानसि आंनि मोनखानाय खामानिखौ आं बोरै हगारनो जेराव एमएलए सारा आंनिफ्राय गोबां रां लाखादोंमोन इलेक्सन समाव जायनि थाखाय आं बे खामानिखौ मोनदों थांबायना दा गैलाना दा बिदिब्ला मावजिया एन्जरखौ गेले गेले मेंग्लि होनानै बुथारनाय बायदि नोंबो आंखौ बुथारनो सानदों आखायाव पुलिसनि पावार दं होननानै मानसिखौ खाबु मोनबानो मुलि हगारनो नाङा पुलिस फैदों सोर नोंलाय नोंसोरनि गाज्रि खामानि मावनाया बांबाय नोंसोरखौ साफा साफा फोजोबस्रांनायानो आंनि डिउटि